बा माथो गिलबो होलायबायलै सिखावखौसो गिखोना खोमोन गैखौसो गिखोलै बिलाय अय आदै आदै दंना अय आदै दंना न'आव ओइ बुरबाव नै ओरैसो आदै खुलुमबाय आदै खावलायावलाय मा गोजा नांखोब्रा हेइ बुरबाव खालि गाज्रिखौल' नुबाय थायो जेबो नङा मा खबर बा आदै न'खरनि सोरगिदिं जेरैबो साफा स्रां जानानै दं नंमारगौ आदै न'खराव बिउटिफुल अमेन थायोब्ला न'खरफ्राबो साफा जायो मादै गेदेरखौ होखारनाय हले जोबोद मोजां जादोलै आदै न'नि जेंसिखौ स्रां बोस्रांना लानाया जोबोद मोजां जादों जिखियानो जादोला आदै आं नोंनि थाखाय प्रेजेन्ट लाबोदोंमोन खर'खे ओरैसो नों जाबाय जोंनि बर' समाजनि आदर्श जोंनि बर' समाजनि नों बायदि जुदि साथाम साब्रै लानो हानाय बर'फोरनि गेजेराव थानायमोनब्ला दाहालागै जोंनि सुबुं सानखोआ 1 कौटि 2 कौटिसो जासिगौमोनलै आदै तेल मारसा साला सुबा बिदि नङाब्रा आदै मालाया MLA MP EM MCLA जानायनि आर'नाइ मोनो आंहा गदाय लानायनि आर'नाइ नों थिग बुजिदों मेन्डेला इउ आर कारेक्ट ग्रेट मेन माने बर'नि गेजेराव नों जाबाय सासे इन्टेलेक्सुवेल मानसि आंथ' समाजनि मोजांनि थाखायनो मावबाय थायो दाखालि मानो जेननाय बर'फ्रा इलेक्सनाव बर'नि सुबुं सानखोआ खम जादों जेने बड'लेण्डआव गिदिर बिल्डिं दाबनै दाबथाम जायगायाव दं सोरहाबा गथ'आनो गैया खायसेया सासेल' बेबो जेंग' लानाय लरपाय देनराइट सोबनाय मा गेरेन्टि दं बेफोरबायदि मानसिजों आच्छा आदै मादैयालायब्रा मादै गोदाना मानो नांगौ नोंलाय मानो नांगौ आउट साला मुदानो मोजां नङा सुवारनिया नों बया थान्दा लाना फैदों माने नों आंखौ गैया सानदोंमोन बेयाव गेट आउट बिदि नङाब्रा आदै आं बै मादैनि थाखाय मोननैसो प्रेजेन्ट लाबोदोंना प्रेजेन्ट मा प्रेजेन्ट नै आदै ब्लाउस अके आदै नै साबसिन बियो न बेखौ एलाव गैया ओइ टुनटुलि बायजोआव ओंखारबो नों इन माबालाय आदै आं मोनसे गोनां खामानि लानासो फैदोंमोन माने फैसा खिन्थु गैया दै फैसा नङाब्रा आदै आं होनोसो फैदों माने मालानिफ्राय माहाजोन जाखोलै नों मेन्डेला माबालाय आदै आंनो हायना मुलिसो नांगौमोन सोरखौ गोसो थोदों नों मेन्डेला हौवा मानसिनि थाखायसोलै आदै बबे बिमा खर'आव नुनाय नोंलाय हौवाजों हौवा गोसो थोलायनाय बेबायदि नङाब्रा आदै खोमाया
अबे हानाया मानिया थाला सुवारा आंनिबो दाय मावदों बियो आं जोबोद सत्रु मेन्डेला नों किन्तु बर भयानक बुस्थु दे किन्तु र बिसोरखौ कारहा बुस्थु होगोन आं फिसाला खारफालाय होगोन आं र मेन्डेला आं बुस्थुखौ लाना फैनो दे नों मारगले साला हाइजें गोरानाबो माब्लाबा खामानि होमारो नो आदै फैसाया नाङा मेन्डेला फैसा नाङा थांसै होनबा आदै अ ओइ मादै थांसै है मायाव माथो मारदो नोङो मायाव माथो मारदो आदैयाबो जे मा सानो माबालाय आदै देनां सानैजों माबोरै बि दाइभर्स जालायबा आंनो खबर दे आदै साला सैमाखौ बारा लाय होजाया लाय होब्ला फाफ्लियाव गाखोयो